आं जाबाय सिमेन्ट सापरियाव थायो। आंनि नामा जाबाय श्री रन्जु ब्रह्म। आं बर्थमान दा फार्मासिस्ट खालामगासिनो दङ आरो आं दा बे कर'ना भाइरासनि खेथ्र'खौ लानानै कर'ना भाइरासनि थाखाय जोबोदैनो माने गाहामैनो गाज्रि खबर जादों माने बेमार आजार जानायनि थाखाय आरो कर'ना भाइरासआ मानसिनाव हाबनानै मानसिया दुरबल जायो, खमजोर जायो, सोरबा गोबायो, सोरबा खर' गिदिङो, सोरबा लोमजायो आरो 100% डिग्री सेलसियास लोमजायोबा बेखौ डाउट खालामनानै बेखौ ट्रिटमेन्टनि खेथ्रआव ट्रिटमेन्ट खालामनाय जायो आरो दङबा दङ, पजिटिभ दङबाथ' थाबायानोसै, नेगेटिभ जायोबा बे कर'ना भाइरासआथ' गैलानोसै बेबायदि होननानै माने हमगासिनो दं आरो दासान्दि आरो मानसिया हां थोनो थोनोबो जायो आरो बेबायदि। ओमफ्राय दिनैनि बे थांखियाव आङो बिनि जाहोनैनो माइरंखौ राननाय जादों। मानो होनबा मानसिफ्रा हाजिरा मावग्राफ्रा हाजिरा मावनो हाया आरो सरकारनि आयेन मथे खोनानाय मथे दा जिथु सोलिगासिनो दङ गासिबो लकडाउनाव दंगासिनो दंजोबो आरो गावबागाव न' थानांगौ बायध' जादों। बिनि जाहोनावनो हाजिरा मावनानै जानांगौ मानसिफ्राबो मावनानै जानो मोनजायाखै। সেই गतिके मोनजायैनि फालाव आं माने साफा सानै न'खराव गामि गामि नायथिं जायनिखि दुखिया मानसि, जायनिखि मावाबा गावनि उदैखौ सुफुंनो हाया, बेफोरबायदि मानसिनि थाखाय आङो धर हमनानै ला माइरं एसे, थाव बथलसे, जानाय थाव आरो डेटल हेन्डवास आरो लोगोसे बिस्कुट, दालि बेफोरखौ आङो एफा एफा होनानै माने सानसे बा बोथिसे बा बोथिनै जानानै गावनि गोजोनखौ लानो थाखाय आङो बेखौ होनाय जादों आरो। मानो होनोब्ला हाजिरा थाजिरा मावनोबो जुदि ओंखारनोबो जुदि लकडाउन होनानै दोनदों जेथिया बेफोरखौथ' खालामनो हायाखै, मावनो हायाखै। बिनि थाखाय आं बेखिनिखौ होनानै बे रायजोफोरखौ एसे सन्थुस्थ' गोसोआव सानसे हाजिरा मावनो मोनैनि थाखाय बा मावोब्ला एबसेन्ट माबा मोनसे खालामोब्ला बे कर'ना भाइरासआ जुदि लकडाउनाव थानांगौ होननानै बिदि सरकाराबो घोषणा खालामदों जेथिया, बे गतिके आं बिसोरनो माइरं बोथिसेसोब्लाबो जाहोनानै थानो थाखाय गोसोखौ मोजां मोनहोनो थाखाय आं बेखौ होदों आरो दा बेखिनियाव नोंथां बायदि गोबां जिहेतु जोंनि ओनसोलाव दं बिथांमोनखौ मा फोरमाय जिहेतु बेबायदि गैयैनो सहाय होनो थाखाय फोरमायो नामा? आरो बेबायदिखौ सोरबा हायोब्ला माने जायहा एसे गोनां दङ बिसोरखौ अननांगौ। मानो होनोबा आं मावदों, आं जादों बिदिल'जोंबो जानाय नङा। बेबोथ' गाव मावदों, गाव जादों थिगानो, बेनाव जथेस्थ' एसे दङब्ला बिसोरखौबो जाहोनानै जुदि गोसोखौ सुफुंहोनो हायोबा बिसोरनि जिउआबो सान्थि मोनगोन, मोजां मोनगोन। बेखौ दस्राफ्राबो जाहाथे होनांगौ। अखल आंल' होदों बे खोथा नङा, सोरबा हानायफ्राबो होयोब्ला मोजां आरो अब्लासो बयबो गावनि गोसोखौ मोजां मोनगोन आरो बयजोंबो मोजां समान माबा अनजानाय बायदि जागोन आरो। ओंखायनो बे बिजानु बेक्टेरिया जिथु फैगासिनो दङ केरेला, चेन्नाइ, दुबाइ बहुद जायगायाव भाइरासआ बे जागासिनो दङ। जोंनि आसामावथ' गैबाङानोमोन, अब्लाबो दा एसे एनै बारायगासिनो दङ। गतिके बेफोरनिफ्राय एसे सानसियारलि एसे मोजां जानानै थियारि थायोब्ला मोजां आरो। बयबो जेरै सरकारा गभर्नमेन्टआ जेरै बुंदों बेबायदिखौ मानियो होननानै सोलिबा मोजां आरो डेटल साफुन होदों, सेनिटाइजार होदों, खिन्थु बेफोरखौ मोननोनो गैया दा। बे गतिके डेटलखौनो आं मोनसे थरसेयाव होदों। आखाइखौ मोजाङै सुनानै मोजाङै गावबागाव जानाय मानायखौ माबा खालाम, परिपाटि मोजाङै ला आरो आखाइ सुवा मुवानो मोखांखौ दांदेरनाङा। मोखाङाव दांदेरोबा, मेगनाव दांदेरोब्ला, खुगायाव दाङोब्ला बै भाइरास बिजानुआ हाबो मानसिनाव। हाबोबा मानसिया हां थोनो जायो आरो किसुमाना लोमजागोन। आं दाथ' मोननाया आं दा जेरै मोनदों आंथ' आंनि फालायाव आं हानायखिनिखौ होदों। बेखौ रायजोफ्रा मा मोननो मा मोनाखै आं बेखौ बुंनो हाया। आरो लोगोसे दायो बेसेसो न'खर नोंथाङा बेबायदि मावो? न'खराव बेसेसो दं बेसेसो गैया बिनि खोथा गैया। आंनि गामियाव प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ खिन्थादों आङो, बुंदों आङो सोर सोर दङ सोर सोर गैया बेखौ लिस्ट आंनो खिन्थानानै हो, बा नोंसोरनो लिस्ट लानानै बे मानसिखौ ज' जाहो। बेसेबांजन मानसिनो आङो सानसेनि बोथिसेबाबो बा बोथिनैबाबो बे जानो हानायखौ आं होदों आरो बेखिनिखौ आं होदों दा राननानै। आरो बेबायदिनो आङो गुबुन गुबुन जायगायावबो गामि लानानै मोनथाम दाहालागै मोनब्रैसो गामियाव आं होगोन। दा मोनसे गामि होलांजेनबाय आरो बे मोनबेसे एरियाखौ लानानै नोंथाङा होनो सानदों?
आङो एरिया माने बिदिनो गामि मोनफा मोनफा एसे साइड साइड समखं जिपि जिथुनिखि माबायाव बर' मानसिजों आं होगासिनो दंथ'यो आरो दासान्दि